गोजोननाय थाबाय। बिनि उनाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि जांगिलावारि सारखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाहरबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो। बिनि उनाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो फोरोंगिरि सोमावसार मोसाहारि सारखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बिनि उनाव जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों औवाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि सानसुमा नार्जारि बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो। सालाकाति दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोन गोजोननाय थाबाय सारनिसिम। बिनि उनाव समाज सिबियारि लाजौ मोसाहारि सारखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बेनि उनाव दिनैनि जोलुर बादायलायनायखौ रिफ्रेशमेन्ट महरै दैदेनगोन अमित बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाहरबाय। गोजोननाय थाबाय। लाइन्समेन हिसाबै मेघ नार्जारि बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायहरबाय। गोजोननाय थाबाय। आरो सासेबाव लाइन्समेन हिसाबै जोंहा चन्द्र ब्रह्म बल गेलेनो फैबाय। बल गेलेग्राफोरनि नामखौथ' मिथिथारा। बल गेलेनो गोरों बर' बा गुबुन गुबुन मिथिनाया मिथिगोन, खिन्थु बेसिम खिथाहरबाबो खोनाफैनाय नङा। दाखालि गेलेहैदोंमोन ना, आरो फैबाय थानाय नैबे 21 आगस्टआवबो साइआव मोनसे सेलेक्सन ट्रायल दङ। 12 बोसोर आरो 16 बोसोरनि गेजेराव बेवहायबो नोंथां